खुलुमबाय गिबियावनो बरोरादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC गोदान सोरखारनि चिफ डेपुटि चिफ आरो EMफोरनो गाव गावनि बिफानखौ राननानै होबाय। मैया गोदानै सायख'जानाय EMफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाबो जानानै थाङो। फोसावनाय बादिब्ला हाग्रामा महिलारी बिथाङा PWD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, फाइनेन्स, स्पर्ट एन्ड युथ वेलफेयार, कालचार एफेयार, TA, WPT, NBC, IBA, GAD, MCLAD बेफोर गासैखौबो हाग्रामा महिलारी बिथाङा गावनो सामलायगोन। बेजों लोगोसे डेपुटि चिफ रिहन दैमारी बिथांनो सामलायनो थाखाय एग्रिकालचार बिफानखौ होनाय जादों। EM मृत्युंजय नार्जारी बिथांनो ट्रेन्सपर्ट बिफान, EM मुनमुन ब्रह्मनो उर्बान डेभेलपमेन्ट बिफान, EM रबिराम नार्जारी बिथांनो इडुकेसन बिफान एबा सोलोंथाइ बिफान, EM देरहासार बसुमतारी बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार एबा सावस्रि बिफान, EM प्रकाश बसुमतारीनो ससियेल वेलफेयार बिफान, EM पानिराम ब्रह्म बिथांनो फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ एबा हाग्रा बिफान, EM धीराज बरगयारी बिथांनो सयल कनजारभेशन लिगेल मेट्रलजि बिफान, EM बेगम आक्तारा आहमेदनो PHC बिफान, EM आगस्टास दिगानो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेरिनारि बिफान, EM गणेश कसारी बिथांनो इरिगेसन बिफान, EM लोमस्राव दैमारी बिथांनो लेन्ड रेभिनिउ एन्ड डिसास्टार मेनेजमेन्ट, EM प्रेस मोसाहारी बिथांनो वाटार रिसोर्स एबा दै जगायग्रा बिफानखौ राननानै होनाय जायो। LOCआव पाकिस्ताननि सानै उदखारिखौ गावथारनो हादों। जम्मु आरो काश्मीर कुपवारा जिल्लानि मासिल सेक्टरनि LOCआव पाकिस्ताननि उदखारिफ्रा हाबफैखोमानो नाजानायखौ भारतारि आर्मि आरो जम्मु आरो काश्मीर पुलिसआ फिन खेबसेबाव फेलें खालामनो हादों आरो रैखाथि सान्थ्रिफ्रा सानै उदखारिखौ गावथारनो हादों। धेमाजि जिल्ला बारग' NDB इउनाइटेड फरामनि खौरांगिरि मेल। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला धेमाजि जिल्ला XNDPनि सिमेन्ट सापरियाव थानाय मोनसे नुब्लाङाव बिथांमोना मोनसे सावरायमेल खुंनाय जायो, जेराव बे मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला XNDP इउनाइटेड फरामआ गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराव सेरखाय बेरखाय जानानै दंमोन। बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला XNDP इउनाइटेड फरामआ साफ्रोम बारग' NDBफोरखौ लानानै मेल खुंनायनि गेजेरजों सेरखाय बेरखाय जानानै थानाय NDPनि सोद्रोमाफोरखौ ज' खालामफिनबाय। बे मेलनि गेजेरजों गोबां थांखिफोर लानाय जादों होननानै बिथांमोना फोरमायदों, जेरै NDBनि मावनो गोनां माखासे खामानि, जेलाव थानांनाय गायसनगिरि रन्जन दैमारी, मुंख्लंफोरनि आद्रा थानाय मोननो गोनां अनसुंथाइ आरो बारग' NDफोरनि अनसुंथाइ होनाय, बेफोरखौ सिगाङाव लानानैनो खामानि मावनो थांखि लादों। बर' माहारिया आथिखालाव मोननै बाहागोआव गावस्राबाय, 6 सिडुल आरो नन 6 सिडुल। मोनसेया जादों BTR आरो गुबुन मोनसेया जाबाय BKWSE। दायो जों BTRआव गोग्लैयै हिसाबै नन 6 सिडुलनि सोद्रोमायावसो गोग्लैयो। नाथाय BTR गोरोबथा खालामनाय समाव BKWSEआबो दंफायोमोन NDBनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय, नाथाय जों जेबो मान मोननो हायासै। थांनाय BTR गोरोबथायाव जाय बिथांमोना सागानगिरिमोन बिथांमोना फेलार जादों आरो सागानगिरि हिसाबै 3 कमिटिबो दानानै होदोंमोन। NDBनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना जादों एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी, रनजित बसुमतारी। नाथाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव जेबो NDBनि फारसे खामानि मावनो हायासै आरो बिथांमोना मावाखैबो। रन्जन दैमारी बिथांनि केसखौबो बिथांमोना आलदा होननानै बुंबाय थायो, नाथाय गोरोबथा बादियै बिथाङा जेलाव थाफिननांनायनि जेबो जाहोनानो गैलामोन। बेयाव राजखान्थि खैसार जादों, जायनि जाहोनाव बिथाङा दिनैसिम जेलनिफ्राय फैनो हायाखै। नाथाय जों दायो गोदानै दाजानाय सोरखारनि सायाव आसा खालामदों। बिथांमोना NDBफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन आरो रन्जन दैमारी बिथांखौबो जेलनिफ्राय बख'नानै लाबोगोन। आरो जुदि समाव एबा थासारिया जोंखौ बेनि उल्थायै खालामोब्ला जों सोमावसारफिननो थाखाय राजि होननानै दाबि खालामदों धेमाजि जिल्ला बारग' XNDP इउनाइटेड फरामनिफ्राय। बाक्सानि सिमलायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानायनि जाहोनाव सासे लाइमोना जायगायावनो जिउ खहा जायो। गंसे स्कुटि आरो इ-रिक्सानि सौदावलायनायनि जाहोनाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। जाय जाब्रबथायजों स्कुटि सालायनानै फैनाय प्रकाश बसुमतारी मुंनि सासे लाइमोना जाथायथिलियावनो जिउ गोमायो। जाथाय जानाय खौरां मोननायनि उनाव पुलिसआ थांनानै गोथैखौ बोखांहैनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। मैया बड' मिडियाम LP UP 10 क्वालिफाइ एस'सिएशन BTCनिफ्राय BTCनि गोदानै सायख'जानाय गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांखौ बरायहैनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जायो। बेनि अनगायैबो BTCनि गोदानै सायख'जानाय सोलोंथाइ बिफाननि EM रबिराम नार्जारी बिथांखौबो बरायनायजों लोगोसे गोसोखां बिलाइ गथायहैदों बिथांमोना। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।